बेलासिनिफ्राय बिदि साहासो फुदुंनानै लोंनोसैहाय देहाफ्रा एसे गोसाथोंसैहाय Oh no! गाइखेराबो दंना गैलासैथाय हाब गाइखेराबो दंसाबो माथो फुदुंसै दै लाव लाव होना फुदुंसै दिनै साहाखौ आयु खर'आ फाग्लिसो जागोन बानलु गोरानखौनो होफ्लांसिगौमोन आंना सापात सारनानै बुरै देहा बुरै खर' बुरै माथा मा जानांगौसि होखानोसैहाय खनसे होखानांगौ गोदै लोंखानोसै साहाया थावाहाय गोदै नङाबा आं गोदै गोदैखौल'सो मोजां मोनखाथारो खोबनानै जा थाब मोननायनि जा थाब मोननायनि मासे गरम फांखा जानांसिगोन गोदैबा नांदोंना नाङासै साखिसो नायनोसै आं एसे गोदैयानो नाङाखै गोदै बहनसै बे दालि बालिफ्राबो लोंगोन ना लोङा दालि बालि साहा लोंगोन ना नोंसोरलाय आइदै आदा फाग्लियालाय नोंबाबो जाया आइ सनाफोर ओइ दालि बालि आइ सनामोन साहा लोंनो फैद' साहा गोथाव फुदुंथारदों आं फैद' लोंनो फैद' नेबाय थाला गुसु जागोन आहा लोंग्रोनोसै गोथावखालै आं फुदुंनायसैया मा जाग्रा दङ साहाजोंलाय मा जाग्रा नालाय साहा गोजा गाइखेराबा गोथावा साहा गोथाव फुदुंदों आं लोंदो जाग्राबो गैया साहाजोंलाय जिरायफै आंसो लोंनांसिगोनानो जोबबाय जेबो गैया खारा लोंनो गाबज्रिबाय थायो जायोलै आइ मा नांलायगौ अनलाइन क्लासालाय माबायदि जादों नोंसोरनालाय थिगानो नोंनालाय बुजियाबालाय माखौ फरायखो मोजां फरायाबालाय बहाथो बुजिनो गावलाय खोब बुजिलाब्रा बहानिबा मोजां बुंबाबो नुवाखै नायदो दे नोंसिना बिदिनो दा बारा जालांगोन फिसा फिसा खोथाखौनो हेबलायनो नागिरो फिसालाफोरा जाथारा हामाहाय सनाफोर हामा आंलाय माथो गाज्रि बुंदोंमोन नोंनो खोनादों माथो देहाय नोंनाबो जादों साया लोंनानै माबार लोंनानै खाब्रा सुजोबदो सासेया सिला सिबदो आरो दहाय ओंखाम जानाय थोरसि दं बेखौ सुदो आंहा सिला सिबगोन आं थोरसिखौ मोनसे मावदो बेखौ लांदो सोरबा आंहा सिला सिबगोन बेखायनोथ' माबार लोंसाफ्रा आंहासो बुंखादो आंहा सिला सिबगोन होननानै आं गसि जानोसै गसि खावनोसै आं बे गय खावदो गय होनबाथाय सालाफोरा मारसिना बे बार दाबो नांगौसैलाय गय खावग्रोनो हाया नामा बिसोर लांबाय खावनानैसो साहा लोंग्रोनो होननानै आद्रा दोनबाय आं गयखौसो जमथाबबाय थाबाय नोंसोरो बे मालफोरा लांनो गियान गैला सुहैदोहाय माबा दा मानसिफोर फैबा साहा दंना गैला सोंफैगोन माखौ होनो नोंसोर लायखांदो आं गावबो मानियाव सुहैगौ गावबागाव सुहैनो हाया नामा
सुइदो सुइदो आंबो थोरसि सुबाय थानांगौ गावहाबा मोजां खामानिखौ लायो आखाया बायसिगोन नोंहा गावहाबा गोरलैखौल' मावनाय बे खामगौथां लखौनो बाबाय नोंसोरो आरो दहायनो थोरसि दं होननायालाय बेखौल' सुइग्रो सिला सिद्दायाव खर' सिं सायो नों मिथिगौ सागोन दा मानिबा थांदो गया जादो बे माबार सुइदो न फिसा खान्थायालाय फाथोफोरखौबो जगाय होनांगौ नामा नोंसिनो फिसा गयाबो जायोहाय जाजायो गावहाबा एफा गिदिर जाबायना ओरैबायदिलाय मानो एफा गिदिर नांगौ नोंसिनलाय फिसायानो थोयो गिदिरबासो गोथाव मोनो आङो गिदिर जानो हामा गथ'फोरा बुरैबायदिलाय मानो थांद' सुइद' दां रागाया जोंनांगौबा बेलेगसो जागोन सुइदो गिदिरफ्रा सुनांगौ दा थोरसिखौलाय बिब'फ्रासो माबा सुगासिनो माला आंखौल' गाज्रि खामानिखौ थिनो बेखौबा गोरलै रायाबो मायाबो थोरसि सुनाय माने साखोबाथाय आंखौल' थिनो बेखौबाथाय जेबो खोथाया मावा होनबाबो बेखौबा रायमावाबाबो रायजाया गोदै होननानै सिगाङावबा है खोख्रिनो खोब खुसि मोनदों माखौबा गावहा सुनायनिफ्राय Oh no! No. Gimana sih mendengar nanti nilai? Bulan karba bahira. Kasih kerana tunda, nanti makan tuh kan? Bulan karba. Bulan apa? Karba. Kau hari siang karba. Bulan apa? Jangan mendengar kau. Masa lagi ke? Bihari pergi nang lebih tangan bibo bina nang nas pala pera. Haba kurang siang tu kau serlang bina nang siang tu Maza bukan silas sepasang mal jom sikit anda sama cup tas kena sedang jom salah kurang pada nanglai silas sebenarnya mukra nang ini sibai mukri pakri gaso hinjaufrano फिसाजोफ्रानो मोजां नङा सोरबा लाङोबा हरजोबसोसो मोनां हारसिंखौ नोंसोरबानो जासै मालायफोरा बिब' बिनानाव अनलायबा बिस्रा माबा सोरांबानो नांलायनाय खामानि मोनसेनि थाखायनो खालि नांलायनायल' मानसिफोरखौनो नायनो जाथारलां ओरैबायदि लोखिसारा फुजा माबायदि फिसाजो थांफ्लांफ्लां उनाव उन्दैयावनो गाथारनानै गारनांगौमोन आं हेलौ औ माबा खामानि मावनायमोन आं बेखायनो रिसिभ खालामनो हायाखैमोन न'आव फन रायलायनो हाया औ आइया रायो नोंलाय मिथिखायो माथो आंखौ फन रायलायनो हाया होननानै बेखौनो रागा जोङो होमबा नोंलाय मा खालामदों ए बिदि नङा साला नों बिदिसो रायलायखोमाबाय थायो दिनैबा खोन्थाना थागोन आं Oh no! बहा थांदोंथाय मेसेज खालामदे रायलायनो हाला औ दे मा खालामदों बेयावलाय सानफ्रामबो नों बिदि रायलायबाय थायो नों खोन्थाखागोन आं नोंखौ दिनै बखायानो जाम्बि आं दिनैसो रायलायदों माबासोमोन लोगोसोमोन मामा ओइ गारनांगौ बालायनो मामा जाम्बिनो फन रायलायनो दिनैयाबो न'आवनो थासिगोन फिलिम नायनोबा जाम्बिलायनो आङो दिंग्रि नोंसोर बिदि बुरखायजानांगौ नामा मामा नोंखौ फिलिम नायगोन आं जाम्बिलाय लास्रिया बहा थाङो बे बिमायाबो बिनि नायखोबा नुस्राया नो मबाइल नांगौबालाय नाङा आंनो नो नायनो हाया गब'खौ रायलायनो थानो हाया आरो रायलायबानो नांगौबालाय नो मामा मामा गैखाया न'आव दा फैबा खोन्थागोन दा लस गैया जाखाया ओंखायनो आंहा दा बावगारगोन नामा लस गैया खोन्थाबा खोन्था फैनाय लोगो खोन्थाखागोन मानो खोन्थानो मानो खोन्थायो खोन्थानो
Oh no! मबाइल नोंथ' मबाइल लायो माथो मबाइल लायो नोङो मबाइलालाय बे खोनादों मा बियो जाम्बि बेलाय लोगोनिसो दा हालाय लांनो नोङो मोननाय खोमाखौ लाखोमादों सानदों दा लोगोनि साला आंनिखौथ' मिथिखायो आया नोंनिखौसो मिथिया आंहालाय लोगोफोरजोंसो आंहा खोन्थागोन आरो लाबोथ'नो होननानै खोन्थाखागोन आं बे बेंग्रि नोंहाबोथ' दाखालिनो दाय दंखायो आंहालाय आरो बेखौ लाबोथ'खादों आंनालाय बायना होखानायखासो होमबाबो आंहाथ' लाबोथ'दोंसो ना खोन्थाखागोन आं एबाराव नोंखो मा जालायखो नोंसोर मा जालायखो आं गैखाय सिरि सिरि दावराव जाखोमालायबाय नोंसोरो नोंलाय रायलाया नामा बेखायनो गावहाबो सिरि सिरि रायलायखोमाबाय थायो मबाइल लाखोमायो बियो लोगोनिसो लाथ'दों नायनोसो नोंनि आखलाहाय सालायनिसो एसे मोजां फरायदों होननानै लोगोनिसो लाथ'दों बेबो रायलायखोमाबाय थायो बेबा रायलायखोमाबाय थायो साला हौवा बुस्थु बेखौ आं बायना होखानायसोमोन हर मोनला नोङो दिनै मबाइल नोंबो मोनला नोंबो मोनला सानैबो मोनला आरो गोसोथोनाय हौवा मोना नोंसोरो गोसोथोनाय हौवा मोना थासान्दियाव नोंसोरो हौवा मोननो हौवा मोननो बे मबाइलखौथ' आद्दा मोनखासैसो नोङो मबाइलखौ दिनै खांख्राइ बाथोन देनाय बायदि देग्लिजोबनि आं मोनबावनो साला सिरि सिरि मबाइला No, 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 नायनानै लाखा बेटिफोर हौवाया आंनि मेगननि फसनि जायाबा मोना नोंसोर सानैनो सानै थिखादार नायना दोनखादों आङो हाबा हरनो होननानै नोंसिनि गोसोथोनायखौ मोना नोंसोरो आंजों मोननो नोंसोरो नोंसिनि गोसोथोनायखौ नोंहानो नांगौबा लाहैबावनो हाया आरो थिखादा मा होनदों बियो दिनै ओंखाम मोनजाया नोंसोर आंजों जाखायाबो ओंखाम मोनजाया जायाबानो थैया मोनजाया नोंसोर ओंखाम नोंनि नायना होनाय हौवाखौ लानो मासो बिसोर आंखौ साला आंसो बेटिफोर आंसो बिमा लावदां गिसां नोंसोरखौ गोसो no, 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 no.